मोनसे सरकारि मावख'आव हरखाब मासे गिदिर खासेव। क'क्राझार सहरनि इन्डास्ट्रिज, कमार्स, एडिशनेल डाइरेक्टर एन्ड CHD नि मावखुलियाव हरखाब मासे गिदिर खासेव। नंगौ, बे खेबाव मावखुलिनि सिङावनो नुनो मोन्दों खासेवनि लासै लासै थाबायनाय। सिगाङाव मावखुलिनि लांगोनायाव मासे गिदिर खासेवनि महरखौ नुनानै सुबुंफोरनि होंगो दोंगो जायो। बेनि उनाव मावखुलि बिबानगिरि आरो मावफारियाफोरा खासेवखौ दिखोनानै सावगारि सेबखांनायाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो नैबे नुनाय खासेवखौ बोखांनानै उननि समाव रैखाथि होनो थाखाय DFO खौरां हरो आरो उदां खालामनो होननानै मिन्थिनो मोनो। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।